जे जोंहा दिनै दाहासो जों दाहासो बेंगारदों थैनायनिफ्राय सानथामनि उनाव जोंहा थिलुनि थैनायनिफ्राय सानथामनि उनाव जोंहा मा जायो रायजो राजाफोरा न'खरा गासै गावनि बंस' परियाला थैदिनखालिनिफ्राय सानथाम बे न'खराव अरखौनो सुनो मोना अरखौनो सुनो मोननाय नङा ओंखाम ओंख्रियाथ' बाद दिनैनिया जोंहा बेहा माखासे जानो लोंनो आसा थालांबाय बे आसा थालांनायखौ दिनै 10 दिननि उनाव जों नैबे दाहा गारो आङो दायो दंफैयो ओरैजाय गोजान जायगायाव बे जाहैबाय माने गोदानै मोननाय गोदानै हाबनाय बिटिआर ना गामिखौ मा होनो दा मोजांथ' मिथिला जों जायो दासो मोनफैदों मानसिफोर दिन्थिनोसै आं नै जों माने फरियालजों फैबाय नालाय बे दाहाय आं मोजां दिन्थिगोन नै सोरबा दासो मोनफैबाय नै जाहैबाय न'आव दाहाय सोरबा एसे मोजां रायज्लायनोसै दासो मोनफैदों आङो बे जाहैबायनो गोदान हाबनाय बिटिआराव फार्स्ट आगान होजेनबाय आङो मालाबाबो माने बिटिआर होननाय जायगायाव आगान होआखैमोन खिन्थु दिनै फार्स्ट आगान होबाय खिन्थु आं नोंथांमोननो मानो फैदों बेवहाय एथ' गोजाननिफ्राय दायो माने दासो 6टा बाजियाव मोनफैबाय खिन्थु माने मा खारननि थाखाय फैदों आरो सोरनि न'आव फैदों आङो बेखौहाय नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना आंजोंहाय थांफाबाय थादो दिनैनि गोदान भिडिअ'आवहाय आं नोंथांमोनखौहाय दिनैनि आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय नङा होमबा नोंथांमोना बे आंनि नैबे दिनैनि गोदान भिडिअ'खौहाय जोबजासे नायलांनो नाजादो आङो माने गोदानै हाबनाय बे बिटिआर जायगायावहाय मानो फैखो आरो सोरनि न'आव फैदों आरो इमान फुङावहाय मानो मोनफैखो माने गगामुगनिफ्राय बे बिटिआरावहाय आरो बिटिआरनि मा गामि बेखौबो आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन लास्टआवहाय नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय आंजोंहाय नैबे जाहैबाय जोंहा गस्ला गुफुर गाननाय गिन्दिया बे जाबाय नै बिसनाथ ना डिस्ट्रिक्टआ राङाजान जाहैबाय आङो बिसिनि न'आव मानो फैदों दाहाय मोजां आं दिन्थिगोन नोंथांमोना जा मथथे जोबजासे आंजों थांफाबाय थाबानो जाबाय आरोखि अबेबा जायगायाव आङो थालिरसो होनाय नुदों नोंसिनाव बेयाव थाइजौसो होयो ओमफ्राय थालिर होयोबा माबा जायो नामा जाया थाइजौ दालाय अबेबा जायगायाव माने आं नुदों माने थालिरखौसो होनाय नुदों माने थालिरखौ होयो आरो जेनेबा गायनाया थाइजौ दंफां बेलेग दंफां जाया आदसा होमबा बर'नि नेमफ्राबो एसे बेलेग नामा सबजों बेलेगथ' नङा बैसोर बाहायनायासो बेलेग जादों आदसा बिदि आरोना नङाबा फाख्रि दालायाबो होजायो आरोना आदसा ओमफ्राय बेयाव दायो नैबेफोरखौहाय बेल ओमफ्राय नैबेयाव बेफोरखौ खेबसेनो संजोबगोन नामा खेबसेनो लगायनानै माने जेसेबां नायानो लाबो बा बेदरानो लाबो आदसा खेबसेनो बे दाउजों लगायनानै ओंखामजों खेबसेनो संजोबगोन आरो बावगोनसो नालाय ओमफ्राय माने अबेबा जायगायाव नुदों मानेखि जोंनिखिजाय आरोना माने दिनैहाय जेनेबा बावदोंथ' माने बावनायाव माने दाउखा सिला नुयैनि सिगां माने जोंना ओजोंहाय बावनानै गारहरो माने बेनिखौ एसे माने जेनेबा एसे आलदा नुदों आरो बेयाव नोंथांमोना बे जेनेबा गोदोनिफ्राय बेबायदि नेमखौ सोलिबोखानाय नङा होमबा जेला मानसिया बै थांना थानायाव जानायनि समा मा समाव जायो लोङोमोन मानसिया आदसा बै समावसो नैबे पिन्द दानखौ दाहा थालांनाया आदसा जानो दाहा थांलायनाय जाया बे न'खरनि मानसिया बा गावनि बंस' परियालफोरा फैनानै फैदिखालि बावगोन आरो आदसा होमबा बेयाव माने 10टानिफ्रायथ' सुरु आरो 11टासिमाव फोजोबगोन आरो आदसा बिदि आरो होमबा माने मथथे बे फुं समाव बावनायखौ जाया माने दा जासिगोन आरो जगार लाबायानो माने मथथे 10टानिफ्राय बा बे समनिफ्राय बावजायो माने ओरैजाय आरोना गगामुग ओरैजाय जोंनि साइडआव जेनेबा आं गामिखौनो बुंबाय जों गामियाव माने मोनानि फुंनि समावसो होयो माने बिदि आरो माने जेनेबा दाउखा सिला नुनो मोना बेफोरबायदि स्टाइलाव बावनाया आरो जेनेबा माखासे माबाफोराव बेखौनो होयो होनायालाय बे एसे गोरोन्थि नङा माखासे माबाफोरा खिन्थु बे नङा आरो जों बुजिनायावबा जोंहा बे मानसिया थांना थानाय समाव संनाय खुरनाय जानायनि बेहा सम दंना मोनसे बै सम मथेसो बै समखौ लानानैसो बेखौ बावगोन आदसा बेबायदि आरो नङा होमबा दायो होमबा आं दाहाय जोबजासिम दिन्थिलांबाय थानोसै नङा होमबा माबायदि सङो माबायदि मायो बिसोर बुंबाय बेयाव माने सोरबा मा लाबोनायसो दिन्थिनोसै आङो नैबेयाव नै बे थब्ला खानानै दोनदों आरो ना बेयाव बे जाहैबाय दाउ मासेखौ दाय होसिगोन ओमफ्राय बेयाव माने सोरबा नै नाबो लाबोदों बेखौ जायहा अननानै आरोना जायहा जाखौ जेनेबा जाग्रा लाबोयो जोंनि बे जाहैबाय जौ जानांगौ ओमफ्राय बेयाव दालि बेयाव थब्ला मा खादों आं बेखौथ' मिथिला आलु पियास ओमफ्राय
नैबेयाव आं नुबाय नै आलु पियास ओमफ्राय थाव बेबो आरोना एखेयानो ओमफ्राय नैबेयाव दाउदैबो होदों सोरबा खिन्थु जाय जिखौ होगोन बेबायदि होदों नै आरोबाव बेबो लाबोबावबाय नै ओमफ्राय नोंलाय माथो लाबो बेलाय मा बुस्थु इयो नै दालि आदसा गुलनेमु नै जुमाय नैबेयो बे जुमाय बे जुमाय माइब्रा बिदै नामा दा जेनेबा बेनो बाउखांनायनि उनाव बेखौ सोरबा लोंनो हागोन ना हाया हायो बेयावनो होखागोन नालाय आरोना आदसा लोंनाया होमबा लोंबा लोंजायो आरोना बे बेल' हारसिं लोङो नामा अंगिया बुंगिया लोङाबा लोङाबा यादि खोथा आङो फैनानै बेयाव माखासे आयदाफोरखौ एसे नेमफोरखौ एसे आलादा नुबाय आरोखि ना बिथांमोना बाउनाया माने दहाय बुंबाय जोंहा आदाया जेला माने मानसिया जायो जानायनि मोनसे सम थायो बे समावसो माने बाउनाय जायोनो होननानै बुंबाय आरोना खिन्थु आं नुबाय माने जोंनि नैबे गामियावहाय माने स्वयं माने आंहाबो न'खराव बेफोरबायदि जानाय मोननै जाथाय जाबाय बिराद गिदिर ना बे बेलायाव आं माने मोननायखाय आं माने बेनाव सोंबाय आरोखि माने जोंनि जायगायावहाय माबायदि बाउनो जाहैबाय जेला माने दाउखा सिला नुनो मोना बेबायदि समाव बाउनानैसो माने बाउहरनाय जायो होनना बुंदों दा बेवहाय नै ओरैबायदि लाबोदों मा आदसा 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 माने नाखौ माने माबायदि संगोन दायो खेबसेनो संजोबगोन आदसा आदसा आङो माने दिन्थिलांबाय थानोसै माबायदि सङो नङा होमबा गासैखौबो लाखिनानै नै दिनै रुंसारि जालांनाय सनिता दैमारिनि मुङै जोंहा बाथौ आसारनि खान्थिजों जोङो दिनै नोंनि दहुपिन्द दसा दासा गारनो नागिरदों नोंनि नोंसार होनाय असे बिजया बेयावहाय नोङो मिथिंगानि नारसिननायाव मिथिंगानि गोहोमाव नोंनि रुंसारि जालांनायखौ आइ फै आफा फै आंनि खर'नि जोंखौ बोखाफै होननानै हनै होदावरि हिसावरि नुसारनाया काश्मीरनिफ्राय फैनानै बेखौथ' जों मोनदांस' हाया मिथिस' हाया रुंसारिनि जिउखौ अब्लाबो जों आनान गसाइनि खाथियाव आइ आफा गियाथि गंगाखौ साखि लाखिनानै जोंनि बे बाथौआरि खान्थिजों नोंखौ दिनै दासा गारनाय जादों गासैखौबो बे बिलायावहा दैखौहा ओरैनो सनिता नोंसाजुआ बेबो न'आव गैयामोन अबथिरा नोंनि प्राकृतिक दुर्योगनि थाखाय जोंखौ आंगा सुबुं गोथार बारजों बिलीन जानो थाखाय जों आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियावहा निमाहा बिहरदों आरज गाबहरदों आरो नोंनो बोर सारस्रिहरदों दै जि बुस्थु दं जुमाय थांगोन बायदिसिना रायलायनो नाजागोन बेवहा सिदि सग' खालामनो मोननाय नङा बार मोदाय जानायनि नुजाथिनो मोननाय नङा जाहैबाय बेनिनो गोसोखां खाम्फा बे माने दासो बानायबाय दं आरो टाइल्स लागायबाय दं जाथ'वाखै बे जाहैबाय माने गाबोनसो अपेनिं जागोन माने बियो बिसोरनि नेमा एसे आलदा बेखौबो दाहाय लास्टआव बुंगोन आङो नोंथांमोना जायखिजाया दिनै नायलांबायल' थादों नै बिथांमोना आरो बेसेबां लाबावनोसै ना बेखौ मावनो मोना जाहैगोन ना ओरैनोथ' जेनेबा गाबोन खैथासोआव अपेनिं जागोन बायदि गाबोन 10:30 जाहैनांगौ आरो ना आदसा बरिया जोंनि मावग्राफ्रा मावबाय दङ आं बिनि सोमोन्दै दायो लास्टआव एसे बुंनोसै नङा होमबा दिनैहाय बावनायखौ जे बावबाय आरो दिनैहाय बेखौ माने अपेनिं बानायासै नङा होमबा सोरबाया माने बिराद सोंलुबो थानो हागौ बिनि बेलायावहाय आं बुंगोन मोजाङै नै सानसे दाखि लागायदों आं दानिया बुंनोसै बे जाहैबाय मोनफ्रोमबो गामियाव मोनसे नेम निथिफ्रा आलदा आलदा थायो जेनेबा जों गामियाव एसे आलदा बे गामियाव एसे आलदा नङा होमबा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दिनैहाय माने दसा गारनाय होनना बुंब्ला दसाजों लोगोसे अबेबा गामियावहाय खेबसेनो जोबनानै थांखायो नङा होमबा बेयाव जाहैबाय दसाया दिनै जाहैबाय ओमफ्राय आखौ जानाय लोंनाया जों लोगोसे नैबे बिनि गोसोखां खाम्फाखौ बेखेवनाया गाबोनसो जाहैबाय बेयावबो माखासे गाबोन नेम निथि दंबाय होनना बुंदों खिन्थु बिनि माखासे नेम निथिफ्रा माबायदि जागौमोनथाय खिन्थु आं जुदि थानो मोननायमोनब्ला आं दिन्थिगौमोन मा जाहैबाय दहाय आङो माखासे नोंथांमोननो नेमफोरखौ दिन्थिबाय बेनिफ्राय मा जाहैबाय दिनैथ' माने दसा नालाय आरो बेजों लोगोसे माने माखासे गाबोन नेम दंबायनो बेखौथ' आंथ' मोजां मिथियासै ओंखायनो ओरैजाय जोंहा आदाजों एसे मोजां रायलायनानै सोंनानै लानोसै आंबो जाहाथे बेलेग बेलेग गामियाव बेलेग बेलेग जेरैहाय माने जों गामियाव बेलेग आंनि गामियाव बाराबो बेलेग गामियाव बेलेग ओमफ्राय दिनै जे नोंसिनि जे बेफोरबायदि नेम खालामबाय ओमफ्राय आंखौ दिनैनो माने खामानिया जोबाखै होनना बुंबायमोन आरो खामानि दंबाय होनना बुंबाय दंबायो जोंहा बेखौ एसे मोजां खोन्थाना होदो बे खामानिया ओरैबायदि जागोन जे जोंहा दिनै दाहासो
जों दाहासो बेंगारदों औ थैनायनिफ्राय सानथामनि उनाव जोंहा थिलुनि औ थैनायनिफ्राय सानथामनि उनाव जोंहा मा जायो रायजो राजाफोरा न'खरा गासै गावनि बंस' परियाला थैदिनखालिनिफ्राय सानथाम बे न'खराव अरखौनो सुनो मोना आतसा अरखौनो सुनो मोननाय नङा ओंखाम ओंख्रियाथ' बाद जे बेखौ मा खालामो अन्नब्रत खालामनाय होनना बुङो हारसानिबा बाङो जाग्रा ओंखाम दै एसे थिग खालामबाय आरो बे जिहेतु जिउआ रुंसारि जालांबाय बिनि जिउआ आफा गसाइनि खाथियाव एसे सोनारनो मोन्थों होननानै बे मा गोरोन्थि थिग बेफोरबायदि खोथाखौ जों बुंनानै बेखौ जों सानथामनि थाखाय जों ब्रत मानियो आरो दिनैनिया जोंहा बेहा माखासे जानो लोंनो आसा थालांबाय बे आसा थालांनायखौ दिनै 10 दिननि उनाव 10 दिननि उनाव जों नैबे दाहा गारो दाहा गारनाया बेनो दिनै जोंहा बिनानाव सासे दंमोन बै आमलाइगुरियाव ना बिब' सासे दंमोन बहा अरुणाचलाव सोरबा दंमोन थारमाने माबायाव ओइ गगामुगआव दंमोन थिग बै 10 दिनखौ लानानै बै बिथांमोनाबो बिब' बिनानाव फैना गासैबो नैबेयाव बे 10 दिननि उनाव नैबे दसाखौ बाव बेंगारनाय जायो आतसा ओमफ्राय बिनि उनाव बेनिफ्राय जोंहा गाबोननि जिथु खामानि दंबायो गाबोननि खामानिया ओरैबायदि जागोन जोंहा गाबोन जों फुङावनो फैनानै रायजो राजाफोरा बिनि ओंखाम बोथिसे संबावगोन आतसा ओंखाम बोथिसे संनानै बै दैमायाव लांगोन आतसा 7 जन बामोन लानानै नाफित साफित गासै थांफाजोबगोन आतसा आतसा बे नाफित साफित लाना थांखांनायनि उनाव जोंहा बिनो पिन्द दान होनानै 7 जन बामोनखौ लाना बे रायसनगिरि थागोन बामोन थागोन खानाय सिगोन बेयाव साब सिखुन जानासो फैगोन आतसा फैनानैसो जोंहा नैबे जिथु बिनि खाम्फा बानायदों बे खाम्फानि माखासे खामानियाबो बेयाव दं आतसा अब्लासो जोंहा बैनि जिथु बेखौ दा खालामदोंमोन सावगारदोंमोन जेनेबा बैनिफ्राय जों बिनि मोनसे माबा लाना थांना बै जिथु खाम्फायावहा सोनानै गाबोन बेयाव उद्बोधन खालामगोन फिथा हागोन बेयाव रुंसारि आर'ज खननांगोन आर'ज दं बेनिफ्रायसो रायजो राजा बायना बैयाव थासारि बावनानै थासारि बावखांनायनि उनावसो गोथार खालामनानै रायजो राजानि आर'ज लानानै संनाय खुरनाय बायदिसिना गावबा गाव फारिलायै थांजोबगोन आरो आतसा मेन नेमा बे आरो नङा होमबा ओमफ्राय दिनैनिखौ मा होनबा सारादु दसा दसा ओमफ्राय गाबोननिया मा जाहैगोन गाबोननिया एकदम भज बियो बस तिलनिया सानथाम दिनैनिखौ दसा दिनैनिया ओमफ्राय गाबोननो गाबोन थारमाने बे पिन्द दान हैनांगोन पिन्द अब्लासो बिनि जिउआ बिनि जिउ आत्माया बै आफा गसाइनि खाथियावहा हदगति मोनगोन आतसा होमबा दिनैनिया दसा बे दाहा थालांनाय जानो लोंनो बिब' बिनानाव बिगुमै सोरबा मोनाखिसै मोजां गाज्रिबाबो होमबा माने गाबोननासो फाइनाल गाबोननिया फाइनाल आतसा बिदि आरोना खोथाया गाबोननिफ्राय सेस आरो बे बहाबा अननाय सिबिनाय दंबा फिसाय जेनेबा बिबै बिब'नि खाथियावबो जुदि देहा दाहा थालाङो बे गाबोननिफ्राय बे फैनो हानाय नंला आरो गाबोननिफ्राय बे न'खरा उदां जासै माने होखारथारनाय जाबाय आरो बेखौ बिदाय होबाय रायजो राजाखौ हांख्रायना लाबोना भोज जाहोबाय ठीक আছে आङो माने मा जाहैबाय आंथ' बेफोरनि सायाव बारा नलेज गैयामोन नालाय दा जोंहा आदाया मोजाङैनो गेबेङैनो बुंथिना होबाय खिन्थु जायफ्रा बुजिदों बुजियाखै आंथ' मिथियाना थेवब्लाबो आङो आंनिनो माने रिलिजनाव जेनेबा आंनि हिन्जावनिनो बिब' जाहैबाय नालाय जोंबो बेनिखायनो मा जाहैबाय खावलायनाय लेखायै दिनैहाय मा होनदों दसा होमबा दसायाव माने परियालनि गासैबो माने दिनैनो बावखानांगौ होननायखाय जों फैबाय बेजों लोगोसे आंखौ गाबोनबो दंबायो होननायखाय माने आं बुजियाखैमोन आरो ना बेनिखायनो आङो नैबे जोंहा आदाखौ लोगो मोननायखाय आदानाव आं माने टटेलि खोथाखौ सोंबाय आरो आंबो बुजिनानै लाबाय आरोखि ओमफ्राय नोंसोरसो बुजिना बुजियाखै नोंथांमोनासो मिथियो नङा होमबा जुदि बुजिदोंबाथ' बुजिदोंसै आरो बुजियाखैब्ला माने बे भिडिअखौहाय मोजां नायनो थाखाय आं खावलायबाय आरो लोगोसे कमेन्ट बक्सआव लिरनानै हरदो ओमफ्राय आङो नैबेयावहाय फैनानै फार्स्ट टाइम देग्लाय एबारसो आरो फार्स्ट टाइम मोजां मोनदों राङाजानावहाय बिटिसियावबो गोलैबाय बिटि माने बिटिआराव गोलैबाय बेजों लोगोसे दहायो आङो सोरजोंबा बाजै सोमोन्दो जानाय बा बायदि बायदि सोमोन्दो जानायफोरजोंहाय मैगं सायनायाव एसे जमनि खालामबाय सोरबा बुंदों माने बिटिआराव हाबनानै गोसोखौ मोजां मोनदों खिन्थु सोरबा हाबजायिफ्रा गोसोआव ओरैबायदि रागा जोंनानै दंनो बा दुखु मोनदों आरो बिथांमोना जमनिबो बुंनो हागौ बा गाज्रिबो मोननानैबो बुंनो हागौ आंथ' बेनि सायाव जेबो मिथिला थेवबाबो आङो दिनैहाय फैनानै बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय नोंथांमोना मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय आरो सोरबाफ्रा जुदि माबा मोनसे बुंहरनो दङब्ला कमेन्ट बक्सआव लिरनानै हरबानो जाबाय अके बाय